खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। थ' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो जोंनि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन बा दा जोंनि बर' हारियाव मोनसे सरसा बा मोनसे दोहौआ सोलिबाय थादों। सानफा मोनफा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा मोनफा मोनफा जोंनि बर' हारिनि मोननैबो दोलो जाय BPF UPPL खौ ज' जानायनि बाथ्राखौ सानलायगासिनो बा रादाबनि गेजेरजों फोरमायलायगासिनो बा ससियेल मिडियानि गेजेरजों जों फोसावनायखौ नुबाय थादों। बेबायदिनो नोंथांमोननो आं नैबे प्रमद बर' सार मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा फैबाय थानाय समाव मा सानदों बिनि माखासे क्लिपखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना बे एबसुनि आफादगिरि बिथाङा माबा मोनसे हारिनि साननानै बाथ्रा बुंदों, बिनि सायाव जोङो बयबो बिजिरगोन। जों मा खालामनो हायो हाया बेखौ दाख्लै जदों जों कर कमिटि आरो बेवहाय जों गोबां खोथा सावरायदों। नोंथांमोना मानगोनां प्रमद बर' सारनि माखासे फंनैसो बाथ्रा बुंनायाव मा आन्दाज मोनखो बा फैबाय थानाय समाव बिथाङा जे बुंदों मानगोनां दिपेन बर' सारनि दैदेननाय जे एबसु बिथांमोननि जे खावलायनायाव फैबाय थानाय समाव BTC आव BPF आरो UPPL ज' जानानै इलेक्सन गेलेनांगौ बा BTC आव बर' हारियानो बा मोननैबो दोलोजों ज' जानानै सोरखार खुंनांगौ, बिनि सायाव माबा मोनसे इंगितखौ बिथाङा होदों नामा? दा बेफोरबायदि माने साननो गोनां। दा लोगोफोर बे समाव मानगोनां जोंनि बिटिआरनिनो बा BTCनो बारग' मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार प्रमिला रानि ब्रह्म मेडामाबो मानगोनां दिपेन बर'नि सायाव गोबां बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय समाव खौसे जानायखौ मा लुबैदों नोंथांमोना आं बे क्लिपनि गेजेरजों दिन्थिगोन। नोंथांमोना मेडामनि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौ बेसेबां गनायो आरो मा कमेन्ट खालामनो नोंथांमोना बे क्लिपखौ नायनानै कमेन्टखौ खालामबानो जाबाय लोगोफोर। बिराद मोजां बाथ्रा। एबसुआ जोंनि जातीय संगठन दिनैसो मानसि मोनखो बेखौसो आं आसरित मोनदों। आंबो आबसुनिनो मानसिखा। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे टाइमनिफ्राय आन्दलन खालामनो लादों बे टाइमनिफ्राय आंखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो लानानै आंखौ फोरोंलांबाय जातिखौ माबायदि नायनांगौ, बबे नोजोरजों नायनांगौ बेखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने जे आउटलुक बेखौ आं मोननानैनो आबसुजों थानानै आन्दलन खालामबोदों आरो आङो माने खनथाम MLA जादों आबसुजों थानानैनो। दा बेखायनो दिपेन बर'आ दिनै जा बाथ्रा बुंदों आं मोजां मोनदों आरो नंथारगौ। आसल माने ओंथिजों बिथाङा खामानिखौ मावथों, बयबो मोजां मोनगोन। आरो बिथाङा गावनो हारसिं बुंबा बे मोननै पार्टिया राजनैतिक दला ज' जाया, अरजाबा आल'सना खालामनांगोन, रायलायनांगोन, बैठक लेंनांगोन। गुबुन गुबुन जातीय संगठन दं बिसोरखौबो लेंहरथों, बयनिबो माने बोसोनखौ लानानै खामानिखौ मावथों, जाहाथे अरायथानि थाखाय माने बे जोंनि गेजेराव गावलायलायनानै मुं सुलायलायनाय माने प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ रावबो बावाखैना। जे BTC खौ हाग्रामानि एथ' खस्थ' खालामनानै सोरजिदों, बे BTC खौ बियो दायित्व लानानै जौगानायनि खामानिखौ मावदोंमोन। दिनै बेजों समान खामानिखौथ' मावाखैना। जे खामानि मावदों बेवहाय माबा मोनसे ओंथि दं बेखौसो नुबोदों जों। मानगोनां रायजो राजाफ्रा दिनै साननाया दरखार। दिपेन बर'आ जे बाथ्राखौ बुंदों बे जाहाथे बुंनानैल' दा थाथों, बुंनानैल' जाहाथे थाया, प्रकृत अर्थआव आसल अर्थआव बियो माने बे दायित्वखौ लाथों, बे दायित्वखौ लाथों। बेखौनो आं बिथांखौ खावलायहरबाय, नोंथांमोननि गेजेरजों खावलायबाय। जों प्रमिला रानि बायद' बा मेडामनि माखासे बाथ्राखौ ओरैबायदि माने गोजोननाय मोन्दों बा बिथांनि माखासे थार बाथ्रा बुंनायफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां जागौ। दा ओरैबायदि माने सानथावना। दा बेबायदियैनो मानगोनां दिपेन बर' जाय आबसुनि प्रेसिडेन्ट, बिथाङाबो फैबाय थानाय समाव बर' हारिनि मोननैबो जाय लकेल पलिटिकेल BPF आरो UPPL खौ खौसे जानायाव बेहा माखासे गोबां बेसेन गोसा बा माखासे गोनां बिबुंथिखौ लाखिदों। थ' लोगोफोर थांनाय साननैसोआव मानगोनां दिपेन बर' सारा एसे उल्था फाल्था खोथा बुंदोंमोनब्लाबो नाथाय नैबे खोथाया माने ओरैबायदि रोखा खालामदों बा दिपेन बर'आ मा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लानो गासैबो बुजि मोनगोन लोगोफोर। नोंथांमोना दिपेन बर' सारनि माखासे बुंनाय बाथ्राखौ मोजाङै
खोनासं आरो मोजाङै आन्दाज खालामनानै नाय बिथाङा मा बाथ्रा बुंदों। যি আমি পুনৰ এইটো কথা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি উপলব্ধি কৰোঁ যে ঘৰখনত যদি ভাই ককাইৰ মাজত যদি কাজিয়া হৈ থাকে, দুইটা দলৰ মাজত যদি সদায় আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল, যি আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই হওক, আজি প্ৰমোদ বড়ো, ইউজি ব্ৰহ্ম, ৰঞ্জৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, এই যি এটা টিম আছে, সেই টিমৰ মাজত যেতিয়া বিভক্ত হৈ থাকিব, সুস্থিৰ বাতাবৰণ, সুস্থিৰ ৰাজনীতিক এটা পৰিৱেশ আমি পাবলৈ কেতিয়াও সক্ষম নহ'ব। BTRৰ আধৰুৱা যিবিলাক চুক্তিৰ দফাসমূহ ৰূপায়ণ কৰিবলৈ বাকী আছে, আপোনাৰ যিখিনি কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰে যি কমিটমেণ্ট দিছিল, সেই কমিটমেণ্টৰ আধাৰত চুক্তি ৰূপায়ণ, শান্তি স্থাপন, এইটো আমাৰ এটা সপোন আৰু এই সপোনটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব লাগে। দৰিদ্ৰ দুখীয়া ৰাইজৰ চুক্তিৰ আধাৰত পোৱা সকলোখিনি আগুৱাই নিব লাগে। তো তাৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ এই যে আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল আছে, ইয়াত BPF আছে, UPPL আছে, যে আপোনালোকে এক হৈ যোনটো প্ৰয়াস আগতে কৰা হৈছিল, সেই প্ৰয়াসটো পুনৰবাৰ আমি কিয় আনিব নোৱাৰোঁ? আৰু এই প্ৰয়াসৰ দ্বাৰা যদি একত্ৰিত হৈ যায় বা ঐক্যবদ্ধভাৱে যদি এটা ৰাস্তাত তেওঁলোকে কাম কৰে, তেতিয়াহ'লে ইয়াত যি এটা সংঘাত সংঘৰ্ষ, যিবিলাক ৰাজনৈতিক সংঘাতৰ কাৰণেও যথেষ্ট ডেমেজ হৈছে, যথেষ্ট ইয়াত ক্ষয় ক্ষতি হৈছে, তো এইটো আমি কেতিয়াও বিচৰা নাই। তো ইয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ স্পষ্ট কথা যে যি মানে ৰাষ্ট্ৰীয় ৰাজনৈতিক দল, সেই দলবিলাকে মানে শাসন কৰিবৰ কাৰণে বা ৰাজনীতি কৰিবৰ কাৰণে দিল্লী আছে কেন্দ্ৰীয় পৰ্যায়ত, আৰু ৰাজ্যিক পৰ্যায়ত তেওঁলোকৰ সুবিধা আছে। কিন্তু যিটো দুটা দল এই যে আন্দোলনৰ পটভূমিত জন্ম হোৱা আৰু জাতীয় সত্তাক লৈ তেওঁলোকে জাতীয় আন্দোলনৰ পৰা ওলাই অহা, তো এই কথাটো নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই সদায় উপলব্ধি কৰে যে এই সৰু সৰু ৰাজনৈতিক দল অকল BTRতহে তেওঁলোকে ৰাজনীতি কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকৰ স্ক'প আছে। BTRখন এটা সৰু এৰেঞ্জমেণ্ট, সেই সৰু এৰেঞ্জমেণ্টখন যদি চলাব লাগে, আন্দোলনৰ পটভূমিত জন্ম হোৱা এই ৰাজনৈতিক দলবিলাকহে বেছি ভালকৈ বুজি পাব। তো ইয়াৰ কাৰণে মই ক'ব বিচাৰোঁ যে BTRখন সৰু এটা অঞ্চল, সৰু এটা এৰেঞ্জমেণ্ট, ইয়াত UPPL বা BPF সৰু ৰাজনৈতিক দল, তেওঁলোকে তাতে ৰাজনীতি কৰিব, তেওঁলোকে ৰাজ্যিক লেভেলত ৰাজনীতি কৰিব নোৱাৰে, দিল্লী পৰ্যায়ত ৰাজনীতি কৰিব নোৱাৰে। তো তাৰ কাৰণে আমাৰ বিনম্ৰ এইটো আশা যে জাতীয়তাবাদ, জাতীয় সত্তা, জাতীয় সংগ্ৰাম আৰু এই শ্বহীদৰ কেঁচা তেজৰ বিনিময়ত পোৱা সেই BTRখন যি আমাৰ এটা সপোন আছে যে আগলৈকে নিব লাগে, আমি কোনো ৰাষ্ট্ৰীয় দলৰ বিৰোধী নহয় আৰু কোনো ৰাজনৈতিক দলৰ বিৰোধী নহয়। আমাৰ স্পষ্ট কথা যে ৰাষ্ট্ৰীয় দলবিলাকে আমাক সহায় কৰক, আমাক আশীৰ্বাদ জনাওক, আৰু এই এটা ৰাস্তাৰে, এই এটা দৃষ্টিভংগীৰে যদি আমি আগুৱাই যাব পাৰোঁ, ভৱিষ্যতে BTRখন এটা উন্নত আৰু আমি আশা কৰাৰ দৰে এটা ভাল এটা BTR আমি গঢ় দিব পাৰিম, আগুৱাই নিব পাৰিম, তাকে মই দৃঢ় বিশ্বাসী। আৰু যদি কোনোবাই আমাক কয় যে আমি দখল কৰিম, আমি আগ্ৰাসন কৰিম, তেতিয়া আমাৰ মনত আঘাত আহে, আমাৰ মনৰ বেদনা মানে উপজে, আমাৰ মনত দুখ আহে। সেই কথাটো যাতে কোনেও নকয়, কাৰণ আমি এটা সপোন লৈ পেলাই আগবাঢ়িছোঁ, সেই সপোনটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব লাগিব। চুক্তি আধৰুৱা হৈ আছে, শান্তি স্থাপনৰ প্ৰক্ৰিয়া চলি আছে, উন্নয়নৰ যি গতি, সেই গতিটো ক্ষিপ্ৰতা কৰিব লাগে, নৱপ্ৰজন্মৰ সপোন আছে। তো জাতীয়তাবাদ আৰু জাতীয় আন্দোলন এই সত্তাক লৈ পেলাই যিসকলে সংগ্ৰামী নেতৃবৃন্দ আছিল, তেওঁলোকে যদি আলোচনা কৰে, নিশ্চয় আমি আহ্বান জনাম। আৰু এই ক্ষেত্ৰত দুয়োটা ৰাজনৈতিক দলৰহে নেতৃবৃন্দৰ মূল দায়িত্বটো থাকিব। আমি খালি আহ্বান জনাব পাৰোঁ, তেওঁলোকে কি সিদ্ধান্ত ল'ব, কেনেকৈ এটা পক্ষত আহিব, সেইটো তেওঁলোকৰ কথা। আমি কোনো ৰাজনৈতিক দল বা ৰাষ্ট্ৰীয় ৰাজনৈতিক দলৰ বিৰুদ্ধে আমি কথা ক'বলৈ বিচৰা নাই। আমাৰ দৃষ্টিভংগীত আমাৰ যি ঘৰৰ সংসাৰখন যি ভাগ ভাগ হৈ আছে, সেই সংসাৰখন একত্ৰ কৰি পেলাই আগলৈকে আমি যাব লাগে। ৰাজনৈতিক সুস্থিৰ বাতাবৰণ আৰু ৰাজনৈতিক অধিকাৰ, সাংবিধানিক অধিকাৰ BTR 60 দলৰ দ্বাৰা আমি যি পাইছোঁ, সেই অধিকাৰটো আমি সাব্যস্ত কৰিব লাগে। সকলো BTRবাসী, সকলো জাতি জনগোষ্ঠী दिनै गासैबो दैदेनगिरिफ्रानो फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिखौ खौसे जानायखौ लुबैदों आरो कमेन्टफ्रावबो ओरैबायदि कमेन्टखौ लिरदों जे गासैबो जेसांखिनि भिडिअ नायदों बा जेसांखिनि माखासे जोंनि बर' हारिनि खौसे जानायखौ लुबैनानै जे हास्थायनानै दङ, बिथांमोना कमेन्टआव ओरैबायदि माने खौसे जानांगौ, ज' जानांगौ, बिनि कमेन्ट गोबां माने लिरगासिनो आरो रायजो राजाफ्राबो थारैनो लुबैदों।
थ' फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारियाव खौसेथि जागोन, इउनिटिया मोजां जागोन, बेखौ आसा खालामबाय लोगोफोर। आं सानफ्रामबो नोंथांमोननो मोजां मोजां आपडेटखौ होबाय थागोन। नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन गालां आरो आंखौबो सापर्ट खालामबाय था। नोंथांमोनजों लोगोसे अरायबो थाबाय थागोन लोगोफोर। थ' दिनै आं नोंथांमोननो जोंनि बर' हारिनि माखासे फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारियाव खौसे जामारनो हागोन ना हाया बिनि माखासे आपडेटखौ आं नोंथांमोननो होबाय। जुदि गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होदो। जे भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।